Hello, my dear YouTuber followers. Hi, आंनि YouTubeखौ follow खालामग्रा लोगो नोंथांमोन. नै दिनै आङो नोंथांमोननिसिम नैबे भिडिअ'खौनो जाब्बा जुब्बाहैबाबो दिन्थिनो होननानै सानबाय. बेयाव आं जोंहानि मैगं बारिनिनो मोनसे सावगारि दैखांदों. आलुजों लोगोसे मुलानि आबाद. बेयाव आलु गेजेर गेजेरनो हंकं मुलाबो होफानाय जादोंमोन. एसे गोजान गोजानहाय नोगोद गेदेर गेदेर थांखादों. नायदो नै जोंहा नानिया फुदों. बिलाइखौ दिखांना देखायलाय नानि. बेयो 1 किल' जाखागोन. फ्रायानो दरसे 1 किल' जाखादों. आं सुनानैबो नायखांबाय आगोलाव. दा दसे उनाव नोंथांमोननोबो देखायगोन आङो. नायलांबानो जाबाय जागायनायनिफ्राय जोबजासिम. आरो जाय बिथांमोना आंनि बे रेगें रेगा इउटुब चेनेलखौ दिनैसिमबो साबस्क्राइब खालामाखै, जाय बिथांमोननि इउटुब नायनायाव आंनि चेनेलनि भिडिअ'आ साबस्क्राइब बानायना गोजा हांखोजों लिरनाय ओंखारदोंब्ला, बे साबस्क्राइब गोजा हांखोखौ गोसोम खालामना लानो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय. आरो जुदि नोंथाङा साबस्क्राइब खालामखाबायब्ला फिन साबस्क्राइबाव दाथुबानो जायो. दाथुसै, मानोना बेयो आनसाबस्क्राइबसो जाफिनगोन. बर' सुबुंनि मैगं बारि आबाद मावनाय हिसाबै नोंथांमोना बे भिडिअ'खौ लाइक खालामनो हागोन, शेयार खालाम, लोगोसे नायनानै माबायदि मोनदों कमेन्टबो लिरनानै हरनो हागोन. दे बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो बेबायदिनो फारि फारि. जोबोद गोलाव गोलावबो जाखादों मुलाया. नै 1 फुटनिथ' बाराखानो. एक हात जादों. आंनि आखाइजों एक हात सुनानैबो नायखांबाय आं. दिनै नोगोद मनसेनि अर्डार दंमोन. मनसे मुलानि. गामिनिनो मानसिफ्रा लांगोन आरो सोरबा फाल्लानै, सोरबा फाल्लासे बिदिहाय लांगोन. केजि 10 रां, किल' 10 रांहाय फाननाय जादों. फाल्लासेयाव 50 रां जायो. नै बेफोरो 1 किल'निबो बारा सुनानै नायोब्लाथाय. दरसेयाव 1 किल'नि बारगोन बे मुलाया. दा दसे उनावहाय आं नोंथांमोननो सुनानै देखायगासिनो. जोबजासेल' नायलांबाय थादो. बिलाइखौ गारखांनानै रोदा फिसा फिसाखौ गारनानै आं नोंथांमोननो सुनानै दिन्थिगोन. मनसे मुलानि अर्डार फैदो. जोंहा नानिया बेयो जोंहानि आदानि फिसाजो. नामा करिना औवारि. मुला फुनो जोबोद मोजां मोनखायो बियो. सानफ्रोमबो मुलाल' फुनो लिंबाय थायो. मुलानि सुमाया जोदोबो मानसिखौ. खस्थ' मोनदों थेवबो फुनायखौ गाराखै. गासैबो एक मडेल गोजा मुलाया. नाय दरसेबो फिसा गैया. नै मुलायानो दरसे फिसा गैखाया आरो माखि. दरसेयाव 1 किल', बहाबा 1 किल'नि एसे खम. दरथामजों लोगो नांनानै मबा 2 किल' बिदि जायो आरो. नैबे करिनानिनो फंबाय. बेनि मुङा प्रमेद औवारि. दासिम क्लास 1आव फरायबाय दं. करिनाया क्लास 5. नै नाय आं नोंथांमोननो सुनानै दिन्थिनोसै. नै 1 किल' दागाजों सुनानै माबायदि डाउन जादों हा नांलायनाय लेमदों. दरसेया 1 किल'नि बारा जाखायो आरो बेनिख्रुइ एसे